Especially जों जोंनि स्टाइपेन्डनि प्रब्लेमनि बागै जों फाइलामानि DSF नि अनगायै जों लास्ट मान्थ 11 आगष्टआव जों मेमोरेन्डाम साबमिट खायखा जोंनि DSF नि अनगायै दाक्ति स्टुडेन्ट रंनि स्टाइपेन्ड दिस इयार जे मानिया खरंना दाक्ति रै पाइनानि होनै इनके बरक जोंना कग्रखा जों रै दङ होनै इनके आमो जों नासिं दंमानि सेप्टेम्बर नि बिसिं आमो सेप्टेम्बर मास हाइबो कसखाना पाइथों होनै जों नासिङै दंमानि गोबां स्टुडेन्ट रंनि एडमिशन प्रब्लेम होनै दङ ताबो ताइ बाक्सा स्टुडेन्ट already pass ngi thangka haibona borok aro college of fee ruma yang mani bagai borok tau bar ni marksheet rong maya ko amai to ma student rok tongo nge tabu problem ngi tong chuna ko ma student rok chungbai kerengkha je chini problem ko mangi tong khane chung mia aro chung collection khaina ka data busuk tai tong khane chung mani manya ko tai 2700 ni sesaka borok manya tong ko tabu bo renewal by fresh nge chung borok na sumani amo bopur rok manna mani amoni kuno रिप्ले काम करे आमो एक सप्ताह 10 दिन परे तब मिनिस्ट्री नि सिमेन्ट रांसक पाया खंगि तंखानि सावो बिन बागै जों स्टुडेन्ट बाय करंमानि परे बरक साइमान का जे बरक ए मास नि बिसिङो न जतो स्टाइपेन्ड रक मानै बरक फिर नानि नाउ जतो कलेज युनिभर्सिटी र बाक्सा एडमिशन नि नानि तै बाक्सा बरक नि फिर नानि माने जे एग्जाम पायो पर रिजल्ट नानि आ रिजल्ट मार्कशीट नानानि बागै बरक फिर ना नांगो आ फिर रुमाय आंनि तंखानि साव बरक जे ए मासा जे खेपानो नांगो ए ताइ 10 दिन रसना सिंखांके आमो अलरेडी नेक्स्ट मान्थ ने पूजा सीजन नङै थांनाय पूजा सीजन नङै थांके बुसुक जरा रां खामनाय हाबि आमो बकुनो थि कक करै आमागै बिन बागैनो जों दिनै जे मानिया साक जरा जों दिनै अर आसुबै तंनायने जों दिनै फैगा ये सेट ने नोंनो सिगांखौ जरा खाजा सारा सागा जे बुसु जरा नासिंदिरो को बायो सागा जों बरक जोंनो थिक जराले रमानि करै आपना जों बरन सागा दाक्ति सेप्टेम्बर 5 तारिख रनि बिसिङो सेप्टेम्बर मास हाइबे कसखाना पाइरो नानि ने जों बरना मेमोरेन्डम रुमानि आपना आमो सामंगलिया जों बरना नासिंगा 5 तारिख जरा नासिंगा 10 तारिख जरा नासिंगा लास्ट परे जों 15 तारिख जरा जों नासिंगा इंग्लिया आमन बे 15 तारिख जरा नासिंगा बताउ वास कबो मा स्टुडेन्ट रक पेन्डिं नि तंखौ मान्याखौ बिन बागै जों दिनाव रासु लायो निन मुंखे आनि बुमु महेश्वर त्रिपुरा DSF तान कमिटिनि प्रेसिडेन्ट नं मेन डिमान्ड सिनि मेन डिमान्ड तंनाय अमनो तिनि स्टाइपेन्ड दाक्ति ओ मास नि बिसिङो जेखेपानो रै पाइना निंथों अमन सिनि ओ मास नि बिसिङ जेखेपानो पाइरो नानि नो बुसु जरा सगनाय जागा तिनि जों जे मा सल्युसन बरक जोंना रुफाया sak जरा जों तिनाव रासु ब्रक नो कि थाङै मालाय ना ब्रक फाइमा मालाय फाइ जों अलरेडी सिनि मेमोरेन्डम जों रै पेखा वाइसा रिक्वेस्ट खाइ पेखा मेमोरेन्डम रुमानि परे बो जों मालाय जाक बरक बाय मालाय कक साजाक रै पाइनानि दक्ति रै पाइनानि जों बार बरक बाय मालाय जाक ताइ तिनि ताइ आमते मालाय मानि जों तंगलाखा बरक जों बाय फाइ मालाय इ कक सापाय कि जरा sak जरा तंनाय